फुं गाहाम आंनि खाजानाय जतति प्रसारकनो जों नखुं कायसा थुयो थानसांमाबाय नगनि बररक बायनो गाहाम हामिया सालायनो नांगौ आपतिहिनि नरंनि बिस्कांगो आं कक सालायनानै फायखिया गोदोगमा सालोंखा खालावै दंमानि सावन होनाय खाख्लायो आं अबनो सय जरा आंना नरक बाय आंनि खानि कगनो सानानि जों साइमनो ताक जतनो COVID-19 नि बागै पेन्डामिक जरा जों जाला दंगो तंकेसेबो दंगो चाचारारा दंगो ओंखाय अरो गोबांखौ बररकनो चुबा नाङै दं ताइ चुबाचु सानलायमाबो ताइ चुबाचु रोजागै दंमाबो जों नुगै दं आबनो दिन आं सानाय थांनाय सिगां किसा सिगां फादार हास्टेव दंनाय रक सिनि लेखा सोलों दंनाय फरिनाय ताइ बाक्साबा साउन खालायनानै थांनाय बरक दंकेसेबो दंमाबाय ताइ आत थाइरगो लकडाउन नङाबाय बरक फायनानै दंकेसे बुङै थांगा ताइ जोंजाल बुङै थांगा गामबागै बरक बुबाग्रानि चुबाचु सानहरका गाहाम कक ताव केबो आबहाय प्रब्लेम खालाय दं खांखाबा बुबाग्राबा चुबानो नांसिनाय ओंखांखे वो चुबा हरका जे बरक चुबाचु साननाय रंनो गाबरंनि बिसिंगो आसुबा जारगनि रंनि बिसिंगो जों नुखा जे बररक चुबाचु नांया करिबो नगो किफिलि फाइमानो आपति बररक आबहाय खलायै नारगा जों आबन एडभान्टेज न हनै मानो ताबो जों जतन साइमनो बुबाग्रां खाबालाय खागोनां खागवार आबागै बो जतनो नोंबो टाइटेल नै नोंबो तियो बहाय बिलं खाय नोंबो ति जात बति धर्म बाबो नाया बर ह्यूमैनिटी अबसि सकंग नाय केबो तंकेसेबो तंखांखे ओ चुबाय गां कोइनाय आबो हाय खलायै जे एडभान्टेज ना हाय किसा वान सुबि नों सुगै दंखांखाय नोंनि नाचुकमानि रांबायनो नों फायमा नंगांखाय फायदि जों खोनागा खरकसो ताकुक साजरा देबरमा बो पोस्ट खायगा बेनि पोस्ट आं नखा जे बरक बुबा ग्रान्थानि चुबाचु साननाय बिनि नुखुंनि केबो खरकसा वो सार्भिसमेन खायो गभर्नमेंट सर्विस खायो ओंखाय गभर्नमेंट सर्विस खायगा ओंखाय तो चुबाचु नांया फानो बो नगो फायमान बुबा ग्रान चुबाचु नांया फानो ए सामिया बो ति प्रब्लेम दङैबा बो चुबाचु मा सानहरका बुबा ग्रान थानो ओंगै मानो नगो प्रब्लेम ओंगै मानो ओंखाय हायफानो आं कयनाय नों चुगै थांगा आंके आजे रां बा नों जे मानमानि हायनो हाय दैसा तिफ्रानि गायसे एकाउन्ट दं आरो नों रिफान्ड खाय रेखांके बसाव रिफान्ड याफान बा ताइसा गोबां फानो नों जौ खांखे रे ताङै आबो आं सावनो जों साइमानो सिनितिफ्रा हास्टेव सिनितिफ्रा सारो गोबांखौ बरनो गोरिनो खुंनि ते गोरिनो खुंगमा गोबांखौ ए गोरिनो खुंरक ताबो अ लकडाउन नि जराव COVID-19 नि जराव सामुं खायनानै सेब मानिया नगो माइरं माइसा गोरै दै नोंनानै गोरै बाक्सा हासोबो दं आबोति बर रकसे अ रां रकसुबा सुनाङै दं ओंखाय आपति खलायै जों रै रेखांखेबा आ रां आ चुक नाङै दंनाय बर रक चुक जाया बरंनि थानायाव चुबाजो ओंगै थांगोन आबनो मांखांखे नरक रां गोबां खायफानो रै रिफिदि तेकिसा बुबाग्रा खागोनां जों जतनो साइमानो आपति हिनै एडभान्टेज जोंना हानानै ककिया बुबाग्रानि वान सुंमा सिनितिफ्रा सानै बागै बेलाय गथ बेलाय खोमां सिंसा ते आं कयनाय बुबाग्रा आं कयो बुबाग्रा नों बरकनो साइमानानै नांनाय बु बररक चुबाचु नांखा इ कुबै दे सुइसुगे दे बो चुबाचु नाङैनो दङ आ बरकनो नों चुबाचु खलायदि आपति खलायकेनो हामनाय तांके जों साइमानो रां चुबाचु खलायनो थांगाङै ताबुंनि जराव रां नांगौनो गा रांले बर'नि फायनायबा ओंखाय
जों साइमन ताबो कताल हाफां खा एडिसिओ इलेक्टेड मेंबर्स रक बरंनि टेकिं सेरेमनी पाइ बैखा एग्जीक्यूटिव मेंबर खलाइजाखा ओंखाय एमडीसी रकबो ओंबायखा हाइफानो ताक्सिक जरातै एडिसि हाफांगो गवर्नमेंट नि सिमी फान सकपायाखौ फान सि सकपाया हंगांके बाहाय खेले सामुंले खलाइमाननाय आबो बुबाग्रा बखक बाय थांबो बेनि ससियल मीडिया ति साका एबो साकबाय थांबो साहरका जों बेलाय अबनति वान सुमानो बेलाय नांखुंगनि क तै चिनि रेस्पेक्टेड एमडीसी रविंद्र देवर्मा बिनि खुक्ति बांखानागा तुम फान दक सकबाय हंगांके एमडीसी तुं एम तुं सीएम तुं जे साकायपा नाबोनो माननानै बागै मा चाइतकलायनाय रां नांगौ गामबागै जों रांनो बाइल खलायै नांखुकमानि जरावनो जों मा सोबायलायनाय तै नांखुकमानि जागावनो माथा पालायनाय तै आं कयनाय गोबां खुब न बोबाग्रा न जुबाचु सानलायो तै कताल हाफां ताबु एडिसिओ फाइनाय बरकनो जुबाचु सानलायो नरक जुबाचु नाङै दंमाबा जुबाचुनो सानलायखा गाहामखौ फियाबा आंनाव न'खौ सोंनाय सिगाङाव विधानसभा इलेक्शन ओंखा दाउ बरक एमएलए दङ नोंनि एरियानि तै बाक्सा कैबिनेट मिनिस्ट्रियाव दङ मिनिस्टारबो दङ बरंनिले फान फाइ दंखा तै आबो बायख्लाय बरक जुबाचु ख्लायमान ओंखाय नरक बरकनो बो जुबाचु सानैमान नरक साइमानदि एडिसि हापांगो ताक्सिक जरा फान सकपायाखौ फान देना होनफानो जों खोनाव जों साइमानो रिपोर्ट दं बिसिनिबो 85% नो सैलारि गवर आजे एडिसि हापांनो सामुं दांनाय बरंनि सैलारि अमा थाङैबाय दा 15% बाय डेभलपमेन्ट खालायनानै बागै बेबोसो डिफारेन्स नायनायदि 100% नि बिसिङाव 85% से नों सैलारियाव थाङै बाय खेंगा 15% बाय बाहागि डेभलपमेन्ट खालायमाननाय आवनो आमबागिनो विधानसभा इलेक्शन नरक जतनो बुटरु ताई एमएलए बोचंगुइ रहरो ताके एमएलए बोतंगुइ तंगु फान फायो आं कोइनै नरक आ एमएलए आ मिनिस्टर बरंनि थानो नरक सुबाचु सान्दी तांके बरक ओंखा नंनि एरियानि नं कन्स्टिट्यूशननि रिप्रेजेंटेटिव गवर्नमेंट ओंखा ऑफ द पीपल by the people for the people abo sajaka Abraham Lincoln bai ओंखाय बररक नों बु पार्टियाव बिलं खाय नों बुति धर्मनि abo नायनानै गगेताव गवर्नमेंट ओंखा बजतनो माचुबाथाय नों जिसा पार्टी फान खलाय दंनि ताम आजि गवर्नमेंट फर्म खलायनाय साबा नों आंसे नों आंनो आ गवर्नमेंट नो फर्म खलायो ओंखाय नों आंनो आ मानथाय सकथाय abo नों माननानै नांगौ बंखा आरो खरकसो सार्वेन्टसि ननो सार्विस खलायनाय आपसुगनो आपतिखिता वानसुक दि बो एमएलए बो चीफ मिनिस्टर बंखा एकदम हायो आमतिया नों बायसि गवर्नमेंट सामजाकमानि बो आरो खरकसा अजामा हाइकि नायकल जंनो रिजाखा ओंखाय नों बनो निनि जे नांगौमानि जे साफा नंखा प्रब्लेम ओंखांके नों सानदि बनो बो मा खलायनाय abo bini khlaitai ओंखाय आंथै नुखा चिनि कताल EM MDC बरंनि जे बारजा मामनि यागुलो बाक्सा भिजिट खलायगा सामो ताङै दङ बाक्सा तागबो तांमान नुकजेखो आंखा खलाय बरगबो तांगान होनाय आ सामुं तांनाय दं बिसिंगो बेलायखे खिरखिरके सामुं तांखा चिनि रेस्पेक्टेड EM सुएल देबरमा आं बनो बेलायखेनो हामबायरो ते एप्रिशिएट खलायो नोंहा सकै चाइतोगै सामुं खलाय दङ सिगांगो इलेक्शन सिगांगो नों कग्रुबो मारक बाहाय बमो हायबोति खलायनाय ते नखं नायखौलै दाबो नोंहा मो हायखेनो नों सुबाय दङ नक केबो नक रिंखा बनो नों नक तांरिखा केबो नि नगो नक माइरं रिखा जानानै बरनो रिखा बेलाय हामबाय ते आमो हायखेनो बसकांगो तेबो खलाय दङ निनि आ खलायमों नुगै सिक्ला सिक्लि रक्सिनिति प्रसा बेलाय खासरांजागो ता इन्सपायरिंगो
nono belai hambai sungna bo haike no inspire khlai tongi engkai tai tongo sini respected EM Rajesh Tripura boro nukha samung khlaimani nok engkai nok tangnani tai yang field visit khainani abo hai tai nukha sini MDC Runil Deborma bono nok rok tangsuk rimani tai nukha sini MDC Sodagar koloi bono nukha tai respected sini EM Komal koloi bono field visit khaima nukha yang sini area wo mayung phayo mayung kutheng norok nugui tongo engkai aro borok thangnai salbrei salba sekang buthar kalangkha abo iko ang jeta koro tongmani iko yang phasing no aing phasing ni borok kubundo phani borok mu buthar kalangjaka engkai mia horobo khanaka sini kamini a jagao phai mayung kutheng nok rok kisa sabai kalangkha engkai ang koinai sini respected EM Komal koloi no je sakai phano jungno sini yang area wo mayung kutheng rong ni simi yakni bansirina bagai jungno lama khlai klang thangni tamke sung borok asugbo bolong yamo haipano yangthi mayung laisu nge balai jung khalo tong tai om haikai sini kabangma jeta ketal habango faina edisio borok samung khlai tong borong belai hambai tai tabukbo baksa samung tangya tongko ang koinai norok no bar jari rohorka nongni area nong constitution ni samung tangnan bagai nono aro asugui tongai khukutei be kok sanani abon bagai rohoria nungbo saimano ni samung bo hai tai ang koinai joto je area ni constitution ni borok norok kebo khlaija gyamo hai nukhangkai samung tongmani norok khorang tisadi norok ni bising tise botini aro asugui manai norok ni samung baise botini aro sogui nini ani abono khlai thai norok khorang tisadi je borok tagbo awahagi samung tangya tong borok tangna ning abo MLA eng thung minister eng thung MDC eng thung EM eng thung CM eng thung Tripura government ni go khobai saka abo hai tai kaisa kok jung nukjakha tabuk ni jorao ung pandemic ni jorao politics thanglaiman o pandemic ni jora o COVID-19 ni jorao second variant ungui tung oro jung politics khlainano obo joraya nor wan sugdi jung khoroksa se yak se tabuk barok lai thai chubasuni yak engkai jung nukha thangnai sal keja sigang sini land revenue minister respected NC Deborma dai NC Deborma ni obo yang bini fil bejudu thangpro je black flag phunuk jakha go back abo hai slogan rok rejakha bubagra nai tongo joto Tripura sarok thansa enggai samung tanglainani nung aro Tripura mothani mungui nungkha bo haike khorang tisai tongkha engkai aji abo hai khlai nai rok bo haike khabu chapirnai thansa phaina ambagui abo hai sing khlai aboi sing tabuk je sekang ung thangmani enggai thangka bubagra bo sai tongbole thansa khlai sing samung khlaina bubagra angkha jotono nai tongo nung je sa party phano belong khai tongdi sini Tripura sa thang nani hingkang ke sini main kaisano abongkha sini main demand sini core demand ta greater Tripura land nango angka abo nung ang saisung khlaimania abo khlaina hingkang ke palno nangnai palni samung sung pal khaino pairina nang kogo se tongo pal hingkang ke sal amon bagai sung amo haikino thangnai ADC election kha ajorawo sung pal joto thansa khlai sung kaplai bonglai angka ang koinai amo haiji khlai tongnai rok norok ta khlai di buwaro sai tongo apte hi ta khlai di okay
bini kokno जों नाहारना नांगौ abo chini kamni bagino saito thangnai salo borok phaya buskang salo phainai abo borok bo chini mothao phainai okay abono sawo abo hairok taklai te mianuk bukha tai khoroksa chini respected MLA Dhirendra Deborma bini sago bono butok khlaijakha logi no bubagra thangai bini bobo haibutike khlaijakha borok naikha tai je borok spoto manjakha abo haike raida sayati khirei bono butok khlaimani bono bo police no bo yafari rekha tai bo sakbai thang a MLA chini respected MLA Dhirendra Deborma no bo hospital talangai thangka bini sak nairikha tai bono sori sanka nakar sanka ro imagine da khaiman no wansuk da naiman bubagra bi bo kun mungsa si chaya khlaya jagao haifano bo wansuka ani party ni mungsa bai khai tongani ba bo si head ba bo wansukai bo chaya khlaya phano se bo nakar sanka a borok ningi abo hai khaganang khakotor norok otipra hawo batai kubuni thayonu denu khasaimiya but angkani ani life ni puila ang bono nugui tongo abo hai khlai asiki koinene kotoi khlai जों तिप्रासार no muthangna bagai thanchao jo tono tunani bagai bo koyui haike bono nakar sanka tai bono hospital logot langai yakoi bail kai PS rogot langai taisa MLA thangna pro bono mal khungjora naikol soi rohorka norok wansukui dena sing busuk kepal kaham sini bubagra asike kha kotor khaganang asik kotoi leader bono soi ni leader samung bai asike naitok samung khlai thangtong tai jotono thanchao tunan bagai bo chaito gui dong enka obo hai jorabo जों obo hai ang khai khaklaya जों buwagrani mokhangno sokjanani abo chini right kri abo chini samungya aji jabo haiki samung hamya khlaina no wansuk tongnai ba khlai tongnai ang koijabo anslai okra cherai jotono no abo haita khlai di buwagrani mokhangno hamya ta khlai di जों bubagrani logio tongnan nango abo sisini joto jorabo kahamung tung hamya jorabo जों bubagrani logio tongnan tei kaisa ko buskango tibramo thani youth committee ro khlai jana thangtung tabuk to politics ni jore hafano ang koinai tibramo thani je barjamanai tongnai ro nongni bagile saimeniao tibramo tha kaisa party da phiaba ani bagi hingga ko bo patriotic movement hanai ang wansugin harka serai phangchini simi 20% jingjalno ani mokolbai tang nugui phayo tabuk bo nugui phai tongo umsuk bising 2 decade lai thanga tabuk bo jingjalo no tongkho hangke ang obono ani langmani puilate paitha khanai ang yapri sekha ang to amo haikunu mungsa kotor barjawo songjagya haifon ang bubagrani wansukma bubagrani khlaimung abono hamjagai ang phayo tei logiri tongo nongni bagai political party ngai mano phiaban bagai hingke patriotic movement ang nayo chini tiprasani bisingo जों je krui jingjal bialo tongmani abo paisithung जों joto tong gesang hamjak mungni halok bai khlai ang tongnam musungo bubagrabo sabo feda bungkha politics te corrupt politics chino tipra hawo ngai tongmani abono bo mathak na musungo te bo chai to goi tong angka ang koinai जों abono bubagran logi ruoi abo haije corrupt bung tongmani जों mathak nani te mo haki जों nugo ke boni mafa
बुथारजाखा केबोनि साजला साजोक बुथारजाखा पलिटिक्स बिसिंति आरो चिनि ह्युमेनिटिनि मुंसा नुजाग्लिया जों नायदि अ हासागाव तिनि दंग खोनाकरि जों ताङै केसे केनों वालाय सग्लाखि दंलायनो जों हामजों माबाखि दंलायनो दा दं गोजां दंलायनो आमबागि आं कयनाय सिनि जत तिप्रा सारक जों वाहाय बोलाय दग्लायनो ओइ दं गोजांहाय दंलायनो दा कमिटि खालायनो थांदोंमोन आं कयनाय सय बर' रक न बारजा रोजाबनानै थं जे बर' रक ग्रेटार टिपलानो नांजागौ सय खालायै चिनि तिप्रा सानावनो मोथांनो मुसुं जागौ आ बर' रंनो मथानि बारजा रोजाबनानै थं सय बर' रोजागि हांके जों नुगै दङ थांनाय जे हापां रक बा आबो दङै दा प्रेजेन्ट दङै बो बाक्सा बर' रक बनो रिरि जाखा बारजा बो दाम खालायनाय मानथाय सकथाय बिनि नगो बो साइजों सुजुनो नायबायनाय तै जे गै बर' रक बो माननान नांगौ फियाबा बो मानिया आबो हाय ओंगै थांनाय तै नुखा थांनाय साल रगो अमहाके एटेक खालायजों मारो बुबाग्रा तो आबो नाया गामबागि आं कयनाय सय बोखाबाय सामुं खालायनाय तै ग्रेटार टिपलानो नांनाय तिप्रासा रग मोथांजाक सिथुं हनै नायनाय बरंनि थानि अनो अ बारजानो रोजागनानै ओंथं आबोनानि कयमु ओंखाय बुबाग्रा आं कयो बुबाग्रा आपति हेबरनो नों बारजा सामुंनि बारजा रेदि ताई सय बरगनो नों सिनिना नों जाथुं तामगंगे गोबां बर' पोजिशन पावर आबोनि बागै फायो ओंखा आ पोजिशन आ पावर माया हांगाके न खेगलाय थांगो आबो हायतांलाय जादि नों तिब्रा सानो सिमो थांजांनो नायो हांके नों पावर पोजिशन तांखायनायबा नों डेजार्व खालायखांखाय निनि थानायाव क्वालिटी दंगो नों आबो हाय खालायमाननि सामता दंगो हांखाय ननोबा जे साकेपान दिनाय बेले तिनि रिलिया खोना रिलिया सने रिनाय सालसे तो नों माननाय बेले जों खामा लगलानाय गावबोनो आं कयमुं जिनि जों मोथांजागनानै तिब्रासा मोथांजागनानै हांखाय जों ग्रेटार तिब्रालेण्ड नांगौ बुबाग्रान लगी जों जत थानसा खरां खालाय पाल बाक्सा खालायै जों बिनि लगी दंनानै नांगौ गाहाम हामिया जों जत सालायनो नांगौ जायाखै जाया जावखै जावो जों उंक्लगो सालायै बसकांगन सालायनाय आबो जे सापा नंथुं जिनि बुबाग्रा फा नंथुं जिनि रेसपेक्टेड EM CM जत जे सापा नंथुं जाया हांखांके जिनि बिसिंगो जों गाहाम हामिया नगनि कगबा नगनो सालायनाय आबो हाय ओंखाय आं अबनो सुंनो कयनाय जिनि मोथांजांना हांखाय जों ग्रेटार टिप्रालेण्ड जे साकापानो नांगौ आबोनो जिनि चाय दंमु बुबाग्राबा आबोनो नाय दंगो जों आवजारावो जों जत हामजागलाय मुंबाय दंलायनो ताई अ COVID-19 नि जरावो जों तंके सेरनि जरावो जों खरकसा याक बारुगलायानो जुबासोनि हाय खालाय जों जत जे बरक गरै बरक जुबासो खालायजोंनानै नोंथुं आबोनो नंनो बेलाय हामबाय सों